गोसो बायदि बनायनो गोसो जायो ना जानला मोनला आं लाजिया कारपेट दंखायो बेयावनो गोसो जाबा उन्दुना थानो हाखायो हर जाबाथाय हाग्रायाव खिहैनो हाया अन्थाइ सायाव मा मजा। हेलो गाइस, वेलकम बैक टू माय अनदर ब्लॉग। आप लोग को मेरी चैनल पे स्वागत करती हूँ। आज मैं आप लोगों को एक ज़रूरी बात बताने वाली हूँ क्योंकि हमें सरकार ने क्या दिया है, शायद लॉकडाउन के पहले था। आज मैं दिखाने वाली हूँ, देखते रहिए। इससे पहले मैं कुछ दिखाना चाहती हूँ। मेरा पैर क्या हो चुका है, एक क्या बोलते हैं उसे, एम्फो एम्फो आके मेरे पैर में और वह कोरी घुसी गया है। देखो गाइस, मेरा पैर क्या हो गया। आथिं बुज बेरना गोजा जाजों माबा एम्फौ फैनानै उरना गालांबाय ओमफ्राय नै जाबो नै आसियाव नैबे ओमफ्राय नैफोर बुज बेरना। जरूरी चीज दिखाने के लिए ये देखो गाइस, ये सरकार ने हमें दिया है, लॉकडाउन के पहले ही दिया है, पर यहाँ अभी तक हम लोग यूज़ नहीं किया है। ये गद्दा यहाँ पर पानी घुस चुकी है क्योंकि यहाँ से आते हैं, और ये रही इस प्लेट को यहाँ पर देंगे और हम लोग यहाँ पर नहाएंगे ऊपर में। तो अब लोग ऐसा मत सोचिए कि सरकार ने हमें कुछ नहीं दिया है, क्योंकि सरकार ने हमें दिया है ये लेट्रिन दिया है हमको सरकार ने, लेट्रिन। हिंदी नाजानो क्या बनाय आছো मैं मन गैसे तार गाने बनाय आছো। आं गोसो बायदि बनायनो गोसो जायो ना जानला मोनला आं लाजिया झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती। तो जोंनाया माने सरकारनि लेट्रिन मोननाय दङमोन नालाय, ओमफ्राय इउज खालामथाखैमोन। ओमफ्राय नै आरोना गोदोनो बनायखानाय, लकडाउननि सिगाङावनो मोननायमोन खोमा बेयो लेट्रिना, ओमफ्राय दासो बनायफिनबाय आरोना। नोंथांमोना सानाङा आरोना जोंनो हाजो होननानै जेबो होआखैमोन, सरकारा होदोंथ' जोंनो लेट्रिन मोनसे। मानोना जोङो हर जाबाथाय हाग्रायाव खिहैनो हाया अन्थाइ सायाव। Oh my God! होमबाना जोङो लेट्रिनाव खिनो हागोन ना। माने मोसा फैयो हराव अन्थाइयाव खिनो थांनो हाया, हाग्रा बारियाव खिनो थांनो हाया ना। स' बेनो आरोना। बे एसे गिदिर जुदि मोसा जर जायोबा मानसिया थैलांगोन ना, ओंखायनो लेट्रिन दङ जोंनाव दा। स' नायलांबाय थादो दिनै ब्लगखौ। लोगोफोर, जोंना हनै खान्थाला ओरैबायदि नांदों थायदों आरोना एबार। ए देखो खान्थाल मोनजासिगोन आरोना। खान्थाला एमान जाया आरोना, गोथांखौसो जायो, बाट न'नि नालाय जागोन आरोना, गोथाव नाङो बेखौ जानानै। आं खायसे नामाल' मोनजादों आरोना। কাকবা যদি কথা লাগে কিনিবা আহিব পাৰিব আমাৰ পাহাৰত, বাট এইফালে চাৰিফালে জলকীয়া পুলি বহুত কেইটা আছে, কাকবা যদি লাগে লৈ যাব আহি কিনি। তাৰপিছত এইফালে কিবা কিবি আছে, সেয়াই আৰু পাহাৰৰ জীৱন। চাহ কঁঠাল খাব পাম ঘৰৰ লোকেল। अब गुंग्रुं गंग्रां कर रहा है, शायद बारिश आने वाली है। आथिं गोलाव फैनो नागिरदों खोमा। आं दा दुगैयाखैबो, मानो होनोब्ला सान्दुं गोसाद्राय दा। अखा फैबाथाय दुगैगोन आरोना आं गाइस। गुंग्रुं गांग्रां खालामबाय दङ, आंना बिराद खामानि दङ। ओंखाम जायाखै आं गाइस, मानोना ओंख्रिया थावा दिनै जेबो गैया, आलु भाजा। आं उन्दुना थाखानोसै, आंनियाव उन्दुना थाखानोसै नायदो। फारसेसो सान्दुं दुंबाय दङ आरोना, ओमफ्राय अखाबो थाइफ्रिबाय दं। मा खालामनांगौ दे बिदिखौ। No. Nah, bे सान्दुंआव आङो बिदि थानांगौबा सेस। अखायाथ' बाददो, अखाथ' बाददे, आं गावनो रानथाबना थैगोन। जोंहा सिथ्ला गेजेरावनो कारपेट दंखायो, बेयावनो गोसो जाबा उन्दुना थानो हाखायो। मजा, तमाम मजा। अभी मजा आएगा ना। इनका मजा पाले की लगे।
ta so ya mau asar boyam ta ani asar boyam arna ni be asar boyam angni ang no thanen godaw sara monबाय आं जानला मानला भिडिअ बनायगोन एबारनिफ्राय आं नोंना मोना नायलाय मोना आंखौ सापर्ट खालामबाय दा फुल सापर्ट खालामबाय दा so guys माने आं दुगैयाखै आरोना बिराद गरम जोंहानि फानलुखौ नुवाखै आरोना नैया फानलुखौ नुवाखै माने नुदों आरोना माने बिराद जानो मोजां फारसे जाय नै खान्थाल दंफां फारसे जा मुदुफुल फारसे जाय आं सनाय सान्दुं दुंबाय दं आरोना नैया सोरांना हनै फाग्ला सान्दुंआ बोरनाया अखाबो हायो सान्दुंबो दुङो